खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। मैया तामुलपुर जिल्लानि भुटान बर्डाराव थानाय सिमलिगुरिनि पाउलुस बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुंखौ मैदेरा बुथारलांबाय। मैया BTC सरकारा मोनसे डिसिसन लादों दि BTCनि MCLA आरो लोगोसे EMफोरनि बेथनखौ फैगौ 6 दाननि थाखाय 30% दाननाय जासिगोन एबा खमायना होनाय जासिगोन। आरो बे थांखिखौ मैया लानाय जादों। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला इरान, आमेरिका आरो इजराइलनि दावहानि थाखाय MCLA EMफोरनि बेथनखौ 30% खमायना होनो BTC सरकारा थांखि लादों आरो बे डिसिसनखौ मैया लाबाय। एक्चुअली BTCनि MCLA आरो EMफोरा बेसेबां बेथन मोनो बेखौ अफिशियली पाब्लिकली फोसावना होनायखौ जोङो दिनैसिमबो नुनो मोनाखै। अब्लाबो बिथांमोना मान्थलि 80,000 निफ्राय 1,30,000 सो मोननो हागौ। BTCनि MCLA आरो लोगोसे EMफोरा बेसेबां बेथन मोनमारो नोंथांमोना जुदि मोनथियोबा कमेन्ट खालामनो दाबाव। बर'नि MLA बिस्वजित दैमारी बिथाङा दा खैफोदाव गोग्लैगोन नामा बेखौ जोङो दा उनावसो नुनो मोनसिगोन। मानोना बिथांनि एगेन्स्ट इलिगेलि साख्रि होनायनि दाय फोनांदों आरो लोगोसे बिथांनि एगेन्स्ट रां जानायनि दाय फोनांनायखौ जोङो ससियेल मिडियाफ्राव मैया नुनो मोनदों। बिस्वजित दैमारी बिथाङा खेबथाम MLA जानो हादों आरो लोगोसे बिथाङा खेबथाम MPबो जानो हादोंमोन आरो लोगोसे बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि स्पिकारबोमोन। बिथाङा BTech पार्टीनि अननायजों 2008 मायथाइनिफ्राय 2014 मायथाइसिम MP जानो सुबिदा मोनदोंमोन आरो लोगोसे बिथाङा 2014 निफ्राय 2020 मायथाइसिमबो बिथाङा BPFनि अननायजों बिथाङा MP जानो सुबिदा मोनदोंमोन। नाथाय बिथाङा BPFखौ नागारनानै नेशनेल पलिटिकेल पार्टी BJPआव जइन जानानै MLA जानायनि उनाव दा बिथांनि एगेन्स्ट गोबां बाथ्रा ओंखारदों आरो बेफोर बाथ्राया थारैनो सैथो नंगौना नङा बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। आरो लोगोसे बिस्वजित दैमारी बिथाङा 5 जुन खालार खालि जुदि आसाम एसेम्ब्लियाव केबिनेट मिनिस्टारनि बिबान मोनाब्ला बिथाङा BJP पार्टीखौ नागारनानै गुबुन पलिटिकेल पार्टीयाव जइन जानो हागौ होननानैबो ससियेल मिडियाफोराव गोबां बाथ्रा ओंखारदों। बे बेसेबां सैथो जागोन बेखौ जोङो 5 जुन खालारनि उनावसो नुनो मोनसिगोन। थारैनो बिथाङा इलिगेलि साख्रि होदों ना होमाराखै आरो बिथाङा थारैनो करोड़ रां कारापसन खालाममारदों ना खालाममाराखै बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। आरो लोगोसे थारैनो बिस्वजित दैमारी बिथाङा केबिनेट मिनिस्टार मोनाब्ला बिथाङा थारैनो BJP पार्टीखौ नागारनानै गुबुन पलिटिकेल पार्टीयाव जइन जामारगोन नामा बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम एसेम्ब्लियाव गासै 10 जनसो बर' MLAफोर दङ। बेनि मादावनो सासेल' MLAआ आसामनि केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोननो हादों। नाथाय 9 जन MLAफ्रा दिनैसिमबो आसाम एसेम्ब्लियाव केबिनेट मिनिस्टारनि बिबानखौ मोननो हायाखै। 5 जुन खालार खालि 9 जननि मादाव आरोबाव बेसेबां जन बर'फोरा केबिनेट मिनिस्टारखौ मोनगोन बेखौ जोङो 5 जुन खालार खालिसो मिथिनो मोनसिगोन। शिबसागर जिल्लानि MLA अखिल गगৈ बिथांनि बिमा प्रियादा गगৈ बिथाङा मैया फुङाव रुंसारि जाबाय। बिथाङा 96 बोसोर बैसो जानानै बिथाङा मैया रुंसारि जालांबाय। अखिल गगৈ बिथाङा जेब्ला का आन्दलन खालामनानै जेल जानो गोनां जादोंमोन बे समाव बुरै बैसोबाबो 2021 मायथाइयाव जेल जानाय समाव अखिल गगैआ शिबसागरनिफ्राय इलेक्शन गेलेनो केन्डिडेट दारायदोंमोन। बे समाव अखिल गगैनि बिमाया 91 बोसोर बैसोसो जाबायमोन। बे समावनो गावनि फिसालानि थाखाय न'खर न'खर हाबनानै अखिल गगै बिथांनो भट होनो थाखाय बिथांनि 91 बोसोर बैसो जानाय अखिल गगैनि बिमाया खावलायहैदोंमोन आरो लोगोसे अखिल गगै बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनो नांगौ होननानैबो पाब्लिकलि बिथांनि बिमाया 91 बोसोर बैसोआव डिमान्ड खालामदोंमोन। आरो बिथाङा इलेक्शन केम्पेइन खालामनायनि जाहोनावनो अखिल गगै बिथाङा जेलाव थानानैबाबो MLA देरहानो हादोंमोन। अखिल गगैनि बिमाया जेब्ला 91 बोसोर बैसोमोन 2021 मायथाइयाव बे समाव अखिल गगैनि थाखाय इलेक्शन केम्पेइन खालामनानै बिथांनि फिसाला अखिल गगै बिथांखौ अखिल गगैनि बिमाया देरहासार खालामहोनो हादोंमोन।
नाथाय उखिल गुबै बिथांनि बिमाया 96 बोसोर बैसो जानानै मैया रुंसारि जालांबाय। इन्डिया हादोरखौ 2047 मायथाइनि गेजेराव ड्राग्स फ्री खालामनो थांखि लादों। इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा मैया बुंदों। बिथाङा बुंदों दि इन्डिया हादोराव ड्राग्सखौ लाबोनोबो सुबिदा होनाय जानाय नङा आरो इन्डिया हादोरनिफ्राय गुबुन हादोराव बारहोनोबो सुबिदा होनाय जानाय नङा होननानै अमित शाह बिथाङा मैया बुंदों। बेखौ लानानै ड्राग्स फालांगि खालामग्राफोरखौ हमनो थांखि लाबाय। बेखौ नायोब्ला जायफ्रा ड्राग्स गान्जा फालांगि खालामबोदों, जायफ्रा दाबो खालामबाय थायो, बिथांमोना बे बिजनेसखौ गारनांसिगौ। मानोना बिजेपि पार्टिया जेखौ मावनो थांखि लायो बेखौ बिथांमोना मावनानै दिन्थियो। जुदि बे फालांगिखौ नागारा अब्ला जायफोरा ड्राग्सनि फालांगि खालामबाय थादों बिथांमोना हमजागोना गेरान्टिखा। आरो लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव आरो बिटिसिनि गुबुन गुबुन जायगाफोराव दा ड्राग्स फालांगि खालामग्रा आरो लोगोसे गान्जानि फालांगि खालामग्राफोरखौ दा एरेस्ट खालामगासिनो दङ। इरान हादरजों दावहा नांनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। मैया इरान हादोरा कुवेट हादोराव थानाय कुवेट इन्टारनेशनेल एयारपर्टआव मिसाइल आरो लोगोसे ड्रोन गावहरदों, जायनि जाहोनाव इन्डियानि सासे सुबुङा थैनो गोनां जाबाय। बिथाङा कुवेट हादोरनि एयारपर्टआव खामानि मावोमोन। बिथाङा बहानि आरो बिथांनि मुङा मा बेखौ दासिमबो मिथिनाय जाथ'वाखै। नाथाय बिथाङा इन्डियानि आरो लोगोसे 63निबो बारा सुबुंफोरखौ जखम जादों होननानैबो जोङो मिथिनो मोनदों। इरान हादोरा कुवेट हादोरखौ एटेक खालामदों मानोना कुवेट हादोरा आमेरिकाखौ मदद खालामदों होननानै इरान हादोरा सन्देह खालामदों आरो बेनि थाखायनो मैया इरान हादोरा कुवेट हादोरनि इन्टारनेशनेल एयारपर्टआव ड्रोन आरो मिसाइल गावहरनायनि जाहोनाव इन्डियानि सासे सुबुङाबो मैया थैनो गोनां जाबाय। नेपाल हादोराव थांनाय साननैसोनि सिगां नेपालखौ दैदेनग्रा सरकारखौ लाइमोनफोरा आन्दोलन खालामनानै होखारनो हादोंमोन आरो लोगोसे गोदान सरकार दानोबो खाबु होदोंमोन। आरो नेपालनि गोदान प्राइम मिनिस्टार बोलेन शाह बिथाङा नेपालनि लाइमोनफोरनि मददजों बिथाङा नेपालनि प्राइम मिनिस्टार जानो सुबिदा मोनदों। आथिखालनि नेपालनि प्राइम मिनिस्टार बोलेन शाह बिथाङा नेपालनि लाइमोनफोरनि अननाय मोननानै बिथाङा नेपालनि प्राइम मिनिस्टार जानो सुबिदा मोनदों। आरो लोगोसे बिथाङा फरायसा आफादफोरनिफ्राय मदद मोनदों, जेन जेटफोरनिफ्राय मदद मोनदों आरो बेबायदिनो दा बिथाङा नेपालनि प्राइम मिनिस्टार जानो हादों। बिथाङा 2026 मायथाइयावसो बिथाङा नेपालनि प्राइम मिनिस्टार जानो हादों। बिथाङा प्राइम मिनिस्टार जानाया बारा गोबाव जायाखै। नाथाय जोङो मैया मिथिनो मोननाय बायदिब्ला जाय लाइमोनफोरा बोलेन शाह बिथांखौ नेपालनि प्राइम मिनिस्टार खालामदोंमोन बिथांमोनानो दा बिथांखौ रिजाइन लानो नांगौ होननानै लाइमोनफोरा मैया आन्दोलन खालामदों। मानोना नेपालनि प्राइम मिनिस्टारा पार्लियामेन्टआव इन्डिया नेपाल बर्डार एबा सिमाखौ लानानै बुंदोंमोन दि इन्डियायाल' नेपालनि हाखौ सेयाखै, नाथाय नेपाल हादरनि मानसिफ्राबो इन्डियानि हाखौ सेदों होननानै बुंनाय लोगो लोगोनो नेपालनि लाइमोनफोरा नेपालनि प्राइम मिनिस्टार बोलेन शाह बिथांनि एगेन्स्ट आन्दोलन खालामदों। नेपालनि प्राइम मिनिस्टारा इन्डियानि हाखौ सेदों होनना बुंनायखौ नेपालनि लाइमोनफ्रा मोजां मोनाखै आरो बेनिखायनो नेपालनि प्राइम मिनिस्टारा थाबैनो रिजाइन होनो नांगौ होननानै लाइमोनफ्रा दाबि खालामदों। आरो लोगोसे नेपालनि अपोजिसन पार्टिफ्राबो प्राइम मिनिस्टार बोलेन शाह बिथाङा रेजिगनेसन होनो नांगौ होननानै आरो लोगोसे क्षमा बिनो नांगौ होननानैबो लाइमोनफोरा आरो लोगोसे अपोजिसन पलिटिकेल पार्टिफ्राबो डिमान्ड खालामदों। स' नेपालनि प्राइम मिनिस्टारा रिजाइन लागोन ना लाया बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। आरो लोगोसे रिजाइन लायाब्लाबो बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथाङा निमाहा लागोन ना लाया बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। आसामाव गुबुन स्टेटनिफ्राय आरो गुबुन हादोरनिफ्राय गोबां फिथाइ सामथाइ जोंनि आसामाव फैयो। नाथाय गोबां फिथाइ सामथाइ जेरै थाइजौ, थालिर आरो मोदोमफुल बेफोरखौ मोनहोनो थाखाय इथाइलिन गेस बाहायनाय जायो आरो लोगोसे केलसियाम कार्बाइड मुंनि केमिकेलखौबो बाहायनाय जायो होननानै जोङो मिथिनो मोनदों। इथाइलिन गेसजों मोनहोनायखौ सरकारा पारमिसन होयो, अब्लाबो इथाइलिन गेसखौ डाइरेक्टलि होनो मोना होननानै जोङो मिथिनो मोनदों। आरो लोगोसे केलसियाम कार्बाइडखौ बाहायनो मोना। केलसियाम कार्बाइड मुंनि पाउडार एबा केमिकेलखौ बाहायना
मोनहोनानै फाननाय फिथाइफोरखौ मोनजाफ्लाङोब्ला देहानि जेंना जानो हागौ, जेरै स्किननि प्रब्लेम जानो हागौ, गोबानो हागौ एबा गोबां बेरामफोर जानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मानोना केलसियाम कार्बाइडआव आर्सेनिक आरो फस्फरास थायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे केलसियाम कार्बाइड मुंनि केमिकेलजों मोनहोनाय फिथाइफोरनि गाबा गोमो एबा येल्ल' आरो अरेन्ज गाबनि जायो आरो सायावल' मोननाय बायदि नुयो होननानै जोङो मिथिनो मोन्दों, नाथाय सिङाव गोरायैनो थायो। बेनिखायनो फिथाइ सामथाइफोरखौ दिनैनि सानाव जानला मोनला बायनानै जाजाला। आरो जोंनि आसामाव गोबां जायगाफ्रावनो गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय फिथाइ सामथाइफोरखौ बन्द' खालामनायखौबो जोङो नुनो मोन्दों। मानोना गोबां फिथाइ सामथाइफोरखौ मोनहोनो थाखाय एबा समायना नुहोनो थाखाय गोबां केमिकेल बाहायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बेनि थाखायनो दिनै आसामनि गुबुन गुबुन जायगाफ्राव फिथाइ सामथाइफोरखौ लाबोनायखौ बन्द' खालामदों। बाजारफोराव जेसेबांखि गोमो कालारनि आरो अरेन्ज कालारनि जुदि नोंथांमोना फिथाइ सामथाइफोरखौ मोननाय बायदि नुदों, अब्ला बेफोर फिथाइफोरा बांसिनानो केलसियाम कार्बाइडजों गोमोन खालामजानाय। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।